Karena deh mami aku deh. Mami aku deh. Mami aku deh. Karena mami aku deh. Karena सासे फिसानि बिफाया गावनि फिसाखौ बिखुङाव बानानै गावनि बिसिखौ हालाय हाफाय नागिरबायदों। माने फिसालाबो सासे दङ गाबबाय थायो हरावबो बे हिनजावखौ नुयोबा माने आंखौ माने इनफरमेसन हरजानो लुबैदों। बिखुङाव गावनि फिसाखौ बानानै न'आव फैफिननो खावलायदों गावनि बिसिखौ। बिमा गैयैनि थाखाय बिफाया गथ'खौ बामनानै लादोंब्लाबो गाबै गाबै बिमाखौ नागिरबायदों। थारैनो खायसे हाबा जाखांनाय गथ' गथाय गोनां बर' आइजोफोरनाव मानसिनि साननो हनो हानाय गोहो दंना गैया? ना बैफोरबायदि हौवा गारनानै खारग्रा आइजोआ गावखौनो गाव बुहुमनि मादाव समायनासिन आइजो होननानै सानना लायो नामा? बैफोरबायदि आइजोफोरा थारैनो मा आखुनि मार? गोदान बोसोर मागो दमासि फोरबोआवनो हिन्जाव खारनाय जाथाय। थारैनो बैफोरबायदि हाबा जाखांनाय आइजोफोरा गावखौनो गाव मा सानमारदों? फिन दिनैबो हाबा जाखांनाय गथ' गोनां आइजोनि हौवा गारना खारनाय खौरां। दिनैबो धेमाजि जिल्ला गगामुग मिमां हालामनि सिङाव थानाय धुनागुरि धोरोमपारा गामिनि लुहित मुसाहारिनि बिसि मनिका मुसाहारिया मैया 15 जानुवारियाव फुंनि 5 रिंगायाव गावनि फिसाय आरो 2 बोसोर बैसोनि अनजालु फिसाज्लाखौ गालांनानै बहाबा खारखुमा लाङो। नाथाय फोरमायनाय बायदिब्ला बेल' नङा, मनिका बसुमतारिया खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, खनब्रै जाबाय हौवा गारनानै खारनाया। अब्लाबो गावनि बिसाया गोरबोजों मोजां मोनो, गोरबोजों अनो होनानै गावनि फिसाखौ बिखुङाव बाना लानानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बेफोरबायदि खेबसे नङा, खेबनै नङा आरो खेबथाम नङा, खेबब्रै गारनानै खारब्लाबो फिसाया दासिमबो बोजबनानै लागोन होननानै फोरमायदों। फिसायजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा मनिका बसुमतारिखौ नागिरना हालाय हाफाय जागासिनो दं। नागिरै नागिरै मोनैनि जाउनाव लहित बसुमतारिजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोर आरो गामिनि रायजो राजाफोरा मनिका बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नैबे जानबुं अनजिमायाव 9633765986 एबा 6238354581 नाम्बाराव खौरां हरनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। आं खुलुमनाय बावहरनाय आरो जासिहरबाय। आंनि हिन्जावाथ' खारनाय जाबाय। सिगांनिफ्रायनो बेबायदि खालामनाया आरो खनथामसैमोन, दा आरो खेनब्रै जाबाय। खेनब्रै जानायनि उनाव आं जेनेबा दैलाङाव आं खेनथाम जानायनि उनाव माइ बायदिसिना बिदिनो खेथि मावनानै आं केरेलायाव थांदोंमोन फुजा जानो होननानै। बियो माबायाव दुर्गा फुजानि 15 दिन सिगां थांदोंमोन। थांनायनि उनाव बियो होनदोंमोन माने आं लोखि फुजा जानानै फैगोन, दुर्गा फुजा जानानै फैगोन। बिदिनो थायै थाबाय। जायखिजाया आङो केरेलायाव थांनानै फैनायनिफ्राय आं हिन्जावखौ लायनो थांफिनदोंमोन। थांनायाव ओमफ्रायो आं जायखिजाया डिसेम्बरनि 29आव थांदोंमोन। थांनायनि उनाव थादों आङो 9 थारिखसिम थादों। ओमफ्रायो 2 थारिख खालि बियो ब्रह्म मिथिं दंमोन। बेहाय माने बियो खारखुमादों आरोखि। जेनेबा खारखुमानायावथ' आं दागा दिगै दंमोन। जेनेबा आंथ' सिगांनो थिनहरबाय थाखादोंमोन बिमानि सिगाङावबो, बिदानि सिगाङावबो, जेनेबा गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि सिगाङावबो बुंहरबाय थादोंमोन। आं जेनेबा आर'ज गाबबाय थादोंमोन आरो जेनेबा माइ हानो दं, खेथि मावना फैदों आङो ओरै थोरै आमुक थामुक 6 बिगा 7 बिगा बिदि होनना बुंदोंमोन। बुंनायाव बिसोरबो रिकुवेस्ट खालामनायाव एसे माने एक्सेप्ट खालामनानै गावसिनि रायजोनि मानसिफ्राबो एसे सापर्ट खालामदोंमोन। सापर्ट खालामनायनि गेजेराव दाख्लैबावै आं लाना फैनायनि उनाव जेनेबा दिनैथ' 16 थारिख जाबाय। 16 थारिख जानायनि आं दाख्लैयो लायनो थांदोंमोन 13 थारिख खालि बिस्थिबार। 13 थारिख खालि लायनो थांनायाव ओमफ्राय थायै थाबाय सानब्रै थानानै ओमफ्राय मैयानि फुंनि 5टायाव माने खिनो ओंखारदों होननानै ओंखारलांनानै बियो खारखुमाबाय आरो। ओमफ्राय खारखुमानायाव आं नागिरबाय ओरैजा जिथुनाखि रेलवे स्टेसन मोननै दङ जोंहा, जंसन माने बेयो स्टेसन फिसा फिसा, बेयावबो आं माने नागिरबाय। गगामुगावबो बिदिनो सानै मानसि दोनबाय। जोंनि बरदल'नियावबो आं बाइक लानानै थांबाय। थांनायनि उनाव जों लोगो मोनासै। नेबाय जोङो ट्रेन फैजासिम, होमबाबो नेयाखै। बियो बासजों थांदोंना ट्रेनजों थांदों जों बेखौ मिथिला। न'खराव खबर लादोंना लायाखै? न'खरावथ' आं खबर लादोंमोन। बिदाया बुंदों जोंनि न'आव फैयोबाथ' जों हाबनो होला, जोंखौ जेबो बुंनानै माने मुलाम्फा गैला बेफोरबायदि बुंदों। हिन्जावा बबे गामिनि?
हिन्जावाथ' गहपुर दुबियायाव ओंखारो ओमफ्राय बियो जाहैबाय गामिया आलुफारानि जेनेबा गेजेरावनो आरो गामिया ओरैबो रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो सानो माने गिबियावनो सानहरबाय आं माने फिसालाबो सासे दङ गाबबाय थायो हरावबो बिदिनो सानावथ' नागिरा हराव गाबबाय थायो आं रायजो राजाखौ माने खावलायनो सानोखि बे हिनजावखौ नुयोबा माने आंखौ माने इनफरमेसन हरजानो लुगैदों माने आरो बिनि लोगोसे आं माने फिसालानि थाखाय आंनो हिनजावखौ नांगौ होननानैसो आंबो लाबोदोंमोन बेथ' आरो खनसे नङा खननै खनथाम माने जाथाय खालामनानै बेफोरबायदि गुबुन सेंग्रा माने रं नाम्बार बायदिसिना बेफोरखौथ' सबबो मिथिजोबखाबाय गावसिनि रायजो राजा मानसिफ्रा बिनि गेजेरावनो आं माने थेवबो होननानै साननानै आं माने हिनजावखौ नांगौ होनना बुंदों फिसालानि थाखाय बिनिखायनो आं रायजो राजानि गेजेराव आं खावलायनाय थाबाय माने जायखिजाया मानसिखौ नुयोबा आरो मोनोबा हमनानै जाहाथे जोंनिसिम फाथायहरो आरोखि बेनो आंनि खावलायनाया गासै जोंनि बर' हारिफोरखौ मिडियानि गेजेरजों खुलुमनाय थाबाय दिनै जोंनि गामिनिनो रायजो जाजानाय सासे बिहामजो खारबाय बिनि थाखाय दिनै रायजोफ्रा मिडिया लिंना लाबोनायलाय मिडियानि गेजेराव फंनैसो बुंनो नागिरदों जाहाथे रायजो राजाफ्रा आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा जाहाथे निमाहा होयो दिनै बे हिन्जावा लामफ्रानि हिन्जावा खनसे नङा खननै नङा खनथामानो जालांबाय खारनाया खनसेबो जों रायजोयैनो मिटिं जानानै बुजायनानै दोनदोंमोन बुजायनानै दोननायलाय बोसोरसे थाबाय जेनथेन बोसोरसे थानायनि उनाव दा न'खरनि मालिकआ जेनेबा जानाय लोंनाय थाखा फैसानि खेथ्रआव बाहेरायाव थांदोंमोन खामानि मावनो होननानै माइ दै खेथि मावनानै थांखांबाय आरो बियो थांदोंमोन आरो बेहाय हिन्जावाबो माने फुजा जानो होननानै न'आव थांबाय थांनायलाय बेनिफ्राय फैला होननानै खोनानायलाय हौवाया फैबाय फैनानै गासै माइफोरखौ मारा नानानै माइआबो अंख्रा नङा 12-13 कुइन्टेल ओंखारदोंमोन बेखौ गासै हिन्जावखौ मोनगोन ना मोना खुनु आसा गैला होननानै माइखौ फानजोबनाय जादों बियो दा बिदिनो माइ फाननानै हिन्जावखौ गारि रिजार्भ लानानै रायजो राजाया थांनानै गावनि बियानैफोर थांनानै बिमाय लोगोसे बायदिसिना सोमोन्दो जानाय आरो गामिनि गावबुरा सेक्रेटारि लोगोसे आरो गामिनि आइजोफोर गारि रिजार्भ लानायाव गारि लानानै थांनानै लायनो थांदोंमोन बेहाय फैया होननानै बुंबाबो जेनेबा बिसोरनि आइजोफोरा बुजायनानै हरनायलाय दिनै साननै सानथामानो जायाखिसै आरो खारफिनलायबाय दा बे हिन्जावखौ मा खालामनांगौ हमना मोनबा दा हौवायाथ' बुंदों फिसालानि थाखाय हिन्जावखौ नांगौ होननानै दा बिदिनो रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय जाहाथे बिथांनि न'खरनि जानबुं नाम्बारखौ लानानै हरनाय जागोन बेहाय बबेबा जुदि लोगो मोनोबा रायजो राजाफ्रा जाहाथे हमनानै बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै जाहाथे हरो आं बेखौनो बुंनानै आं जिरायनाय जाबाय गामिनि जानानै फंनैसो खोन्था बुंनो होननानै बे जोंनि मिडियानि गेजेराव फंनैसो खोन्था बुंनो होननानै आं गामिनि हिसाबै गसंनाय जादों बेनि गेजेराव जोङो ओजोंहाय आलुफारायाव बे हिन्जावखौ लायनो होननानै थांनायाव रायजोनि गामिनि मानसिफ्राबो हेफाजाब होदों लानानै थां बेखौ लानानै थां होनना बुंदों आरो ओमफ्राय गामिनि महिलाफ्रा बिदिनो हंख्र' हंसि गारियाव सोना हरनाय जादों आरो बेनिफ्राय जोङो बेफोरबायदिनो रायलायलायनानै मोनसे जोङो लेखा एग्रिमेन्ट लिरनानै लाबोनाय जादों बे एग्रिमेन्टआ जादों अबावबाफोर थांनानै गावनि माबा मोनसे जायोबाबो बे मोननै गामिया जेबो जानो मोननाय नङा सुइसाइड बा माबा मोनसे एक्सिडेन्ट बबावबाफोर जायोबा बेफोरखौ जों गामि गंनैजों गुफुरनि जोंहा आलुफारानि गामिनिजों जोंनि बे गगामुग गोजोनफारा गामिजों
माबानानै हेफाजाब जालायनाय बे लेखाखौ लिरनाय जादों। बेनिफ्राय बेयावनो बुंनो लुबैदों आरो आङो फंनैसो बिसोरखौ जेरावखि नुवा बे गथ'खौ नुयोबा बे गथ'खौ अननानै बे हौवाखौ अननानै गथ'नि मोखांखौ नायनानै जुदि हमनानै हरोब्ला आं मोजां मोनगोन होननानै आसा खालामहरो आरो मानो होनोब्ला बेखौ हौवाया बहुद खस्थ' खामानि मावनानै माबानानैबाबो बेनो जि नांगौखिनि गाननाय जोमनाय न'खराव जानाय लोंनाय हाजासे बेनो होदोंमोन थाखा फैसाबाबो बेखौ मा गाज्रि मोननानै खारखो मा माबा मोनसे जानानै खारखो जोंबोथ' हमस'नो हाया। दा न'खरनि खोथा बिसोर सानैनि खोथा जोंबोथ' गामिनि जानानै मालायनि न'खरखौ जों फुरा बुंजोबनो हाया। दा जिखुनु हक जों आसा खालामहरो बे लरानि जामबुं नाम्बाराव अबेबाफोर लोगो मोनोब्ला हमनानै बे जामबुं नाम्बाराव फन हरनानै हरोब्ला आं गोसोखौ मोजां मोनगोन होननानै गामिनि जानानै फंनैसो खोथा बुंनाय जाबाय आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।